खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। मोनसे दुखु नांथाव खौरां सफैदों। सासे बर' सिख्ला, जेबा जोंनि बर' सिख्ला, बे बर' सिख्लाया गुबुन हारिनि सासे राभा सेंग्राजों गोसथोलायोमोन, नाथाय गोसथोलायनानै गावनि जिउखौ गावनो फोजोब्बाय। बे जाथाया जादों बेंगालुरुआव। जेबा थैनाय सिख्ला, बिनि मुङानो जाहैबाय आलबिना बसुमतारी आरो बिथाङा उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय आमजुलि गामिनि थागिबिमोन। आरो जायबा गकुल राभा, बे जाहैबाय वेस्ट फावरागुरिनि। दा बे गकुल राभाजों आरो नैबे आलबिना बसुमतारी, जेबा जोंनि बर' सिख्ला, बे सानैजों गोसथोलायोमोन बा रिलेसनशिपआव दंमोन। आरो जेबा थैनाय सिख्ला आलबिना बसुमतारी, बिथाङा बेंगालुरुनि गंसे बिउटि पार्लाराव खामानि मावगासिनो दंमोन। आरो बे बिउटि पार्लाराव खामानि मावबाय थानाय समावनो बे जाथाया दिनै सोराङाव फैदों आरो बे जाथायखौ गोबां निउसफोराव होगासिनोबो दङ। माखासेखौ आर्टिकेल लिरनानै होदों। आं बे खौरांखौ निउसनिफ्रायनो लादों, आर्टिकेल लिरनानै होदों, बेनिफ्राय आं लादों। जायबा थैनाय सिख्ला, बेयो गकुल राभाजों सोमोन्दो दंलायोमोन बा गोसथोलायलायोमोन। आरो थैनाय सिख्लानि गोरबोआव 3 दाननि गथ'बो दंमोन बा उदैयाव 3 दाननि गथ'बो दंमोन गोरबोआव। आरो जायबा आलबिना बसुमतारी, बिथाङा गावनि बयफ्रेन्ड गकुल राभाखौ गावखौ जुलि खालामनो थाखाय होदोंमोन, नाथाय गकुल राभाया, बे दुथां गकुल राभाया आलबिना बसुमतारीखौ जुलि खालामा होननानै बुंदोंमोन बा नेवसिदोंमोन। बेनि उनावनो आलबिना बसुमतारीया गावनि बेसेन गोसा जिउखौ गावनि रुम सिङाव बेंगालुरुआव गावनो फोजोबदों। जोबोद दुखुनांथाव आरो खास्रि बिस्रि जाथाय, ओरैबायदि खास्रि बिस्रि जाथाय बेयो। गोरबोआव गथ' दंमोन, नाथाय जायबा बयफ्रेन्ड बा दुथां गकुल राभा, बियो नेवसिबाय। बिनि थाखायनो बे आलबिना बसुमतारीया राहा गैयिनि थाखाय गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। आरो जेब्ला दुथां गकुल राभा, बेखौ पुलिसा एरेस्ट खालामबाय आरो दा बेखौ एरेस्ट खालामनानै जाथायनि सायाव इनभेस्टिगेसन खालामगासिनो दङ। गोबां दुखुनांथाव जाथाय लोगोफोर। बेबायदि जाथाया जोंनि बर' हारियाव गोदान नङा। बेबायदिनो गोबां बर' सिख्लाफोरा गुबुन हारिनि सेंग्राफोरजों गोसथोलायलायो, बेबायदिनो खामानि जायो, गुबुन जायगायाव थाहैयो, नाथाय जोबथायाव गावनि जिउखौ गावनो फोजोबनांगौ जायो। आरो दाखालि बावैसो मोनसे खौरां फैदोंमोन, नोंथांमोना बेखौ मिथिखायो जानांगौ, जों बेखौ बुंनानै लाब गैया। जायखिजाया बेफोरखौ, बे निउसफोरखौ मिथिनानै जोंनि माखासे बर' सिख्लाफोरा गाव गावनो नलेज लानांगौ बा गाव गावनो गियानखौ लानांगौ। मा जायो, मा मायो नुवाखै, बबेनि मानसिया बबेयाव थैहैखो। आसरित, सोमोनांथाव, ओरैबायदि सोमोनांथाव। दा बेनिफ्राय जोङो जानगाराव थानो नाजानांगोन, नङाबा जोंनि हारिनि गेजेराव बेबायदि जाथाया आरोबाव गोबां जाबावगोन होननानै आं सानो। दा बे गोथै सहखौ न'आव लाबोसिगोन होननानै खोनादों, नाथाय बेखौ रिपर्ट होनाय जायाखै निउसाव। जायखिजाया जोङो हमनासो मोन्दों, बे गोथै सहखौ न'आव लाबोनो थाखायबो गोबां खरसा नांगोन बा फ्लाइटजोंसो लाबोनांगोन ना, बेबो गोबां खरसा नांगोन जानो हागौ। दा जियानो जादोला, जायबा आलबिना बसुमतारी, बिथांनि जिउमाया सोरगोआव जायगा मोन्थों बा आलो गोजोन जायगा मोन्थों, जों बेखौनो बुंनो हासिगोन। जों आरो माथो बुंबावनो लागा दङ? जोंहा बेखौ बुंनो थाखाय जेबो मोन्थाय गैला। दा जायबा दुथां गकुल राभा, बेयो आयेननि बायदि साजा मोननांगौ बा थैजासिम साजा मोननांगौ बा जिउनि साजा मोननांगौ। अब्ला लोगोफोर, बे जाथायनि सायाव नोंथांमोना मा बुंनो सानो, नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरदो। गोजोन्थों, एसेनोसै, जै बर' हारिनि।